खुलुमबाय आं जेन बर' दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोनसे फिसा भिडिअ लानानै फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होनना दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय रौमारिनि उदांस्रि देरायाव DN नि बानजायनायाव रिफ्रेसार ट्रेनिं अफ भिलेज के लिडार अन फेमिनिस्ट काउन्सिलिंनि मोनसे प्रग्राम जागोन बेयावनो जों थांगासिनो दं लोगोफोर मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव BOनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय गावबुरा नेहाथारि आरो गामिनि ससियेल वर्कार गामिनि इन्टेलेक्सुवेलफोरखौ बिथांमोनखौ बे प्रग्रामाव हांख्रायनाय जादों बिनिनो मोनसे बे फिसा भिडिअ क्लिपखौ आं नोंथांमोननो देखायनाय जाबाय अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो फाइनालि जों लकेसनाव मोनफैबाय लोगोफोर नोंथांमोना नायलांदो दिनैनि प्रग्रामा माबायदि जागोन जाखिनि हायो नोंथांमोना आं एसेब्लाबो नोंथांमोननो देखायनो लानाय जागोन बिदिब्ला नायलांदो नोंथांमोना दिनैनि प्रग्रामा मा जागोन मा जागायसिगोन लोगोफोर दा आं जाखिनि हायो नोंथांमोननो देखायनो लानाय जागोन नै जों बेयावनो जागोन आरो दिनैनि प्रग्रामा दा माखासे मानसि फैबावनांगौ दङ बेखौ एसे टाइम दंबावो हिसाबै बिथांमोनखौ नेथ'नाय जादों आरो दिनैनि गासैबो बुंनांगौ बाथ्राफोरखौ नै जोंनि बे आदायानो बुंगोन आरोखि बे जोङो लेंना लाबोखादों दिनैनि बसआ जोंनि बे आदायानो आरो माने गासैबो बाथ्राफोरखौ नैबे जोंनि आदायानो बुंगोन आरोखि दिनैनि बुंनांगौ बाथ्राफोरखौ बेबो गोबां गामिनिफ्राय सफैनाय दङ नै बेबो जों लागोथिंजायनि माने जों गामिनिनो आरो हरैनि साहानि बिथांमोन dia tahu moi mana moi bujon moi idea so কিবাই নেদে রোড জাগাই নেদে উলাই দি থাকে আৰু বহুত মানবিক কৰি থাকে কৈ থাকিবা কোনো গাঁৱৰ জাগা নেদে মানুহ বিলাও কিবোৰ বিষয় কি কয় সামিয়া যে কি কাৰণে আপোনাৰ একো কাৰণ নাই মানে মদ খাই খাই মাৰপিট কৰি থাকে এই মদ খাওয়াটো কিন্তু এই মদ খাওয়াটো বন্ধ কৰি দিব লাগে তেনেহলে আপুনি তো অকলে নোৱাৰে যেনিবা আপোনাক মানি আছে তেনেহলে আপুনি অলপমান থাকক মই দুজন গাঁৱৰ মুৰব্বীবিলাকক মাতি একো লগত আপোনাক লৈ মই এতিয়া গৈ আছো আপোনাৰ ঘৰত এতিয়া গৈ আপোনাৰ স্বামীক মাতি কি হৈছে ঘটনাটো বুজি আপোনাকো ৰাখি তাৰ পিছতে তাতে নিমন্ত্ৰণ কৰি এইটো সমাধানটো কৰি দিব বিচাৰিছো ধন্যবাদ